Pungkham dari Sibai kini ang media ni besikang family engkau mono je laitangai pujani sekan ni akaba pujani poreo September October ni sibi hezamara ariblo ni chini 21টা BCO যে রাগানি সামতামনি কোনো BCO 20 দিন কোনো BCO 10 দিন তাও জরা কোনো পেমেন্ট जाया बनि बागै जों वाइ बार न जों भिडिअ तार ताय SDM रंग जों बार साका बरफ रिनाय हिनि सामानि यागुलो फानो तिनि प्राय 6 मास सेप्टेम्बर अक्टोबर नभेम्बर डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि प्राय 6 मास दं ताव फैयो रागानि कोनो पेमेन्ट जाया बनि बागै जों जत बिसिनि जिनि मनिटरिंग कमिटि ताय जिनि त्रिपुरा मर्टारि जत वारियार्स TWF YTF जों जतनो थानसा खायो जों रागानि डिमान्ड नथि खाना जत बिसिवनो जों नाखाखाय आबनि खादुमानि हाय प्रतिबाद जों 2 घन्टा থেকে 4 घन्टा जों तालारनाय 11टा सिमिसिम तालारनाय आबनि परे फार जुदि न्यांखाय बुसकांनि 6 नभेम्बर 6 फेब्रुवारि 6 तारिख फेब्रुवारिआव जों लामा कासनाय खवाइसमुनि दुई राजा आयेन सिन्ना जों जत आबो लामा कासुमानि लगे जों ब्लगाव जों आदिनो तालारनाय जतक्षण पर्यन्त जोंनि रागानि बिल लिरनायनि तारिख जों माया सागजरा जों जोंनि आज जबा जों जानाय तामनि होमबा जों साइमानो ताउतै जरा रग जोंनि गोबांमा पारा हामसायनि बरलुकुर मासाया माननिया रां फैसा गरै सरारनि परीक्षार ताउ बुसकांगो 16 तारिख सिमिसिम जेंनाय खाता कलम गोबांमा रां फैसा दरकार नांगौ कताल काम तो दुरेर था गोसाम सिताव जे खाइमानि पर्यन्त रां मायांखाय अब बायनाय बनि बागै दाक्ति IPFT BJP सरकार सिनियो रागानि रांनो रेनानि थं रियाखाय चिनि चबा जों ताय कतर फ्लायनाय आबनि बागै जत लुकुरबनो बुसकांनि 6 तारिख मंगलबार जों 10 तारिख सिमी जों खवाय सुबुलसिम खवाय रूट जों आबनो जों रूट ब्लक खायनाय जों जेकुनु मूल्य आबनो जों नाहना नांनाय जोंनि आबो जोंनि अधिकार आबनो जत्तनो गामि आमसानि जोंनि ताकुके बुखक लिडार जों बयनमसंगो जत्तनो साख्लाय बायदि जत्तनो फायलायदि निनि मानथायनि बागै जों आदिनो लामा गासलायनाय हामबाय सर खोना